BPFनि MLA बे सारा आंथ' इउपिपिएलनि सोद्रोमा हिसाबै आं बोरै मोननो आं बेखौ बुंदों आरोखि। सारा आंखौ बुंहरबाय नों मानसिया जाम्बा नामाब्रा खुनु पार्टि वाइस थाया गोजौआव नों फै होफै। प्रमदाबो जोंखौ नायनांगौमोन मानो नायाखै दिनै जोंखौ भट बायदिसिना लानानै होनानै दिनै जोंनो मोजां थासारि जोंनो होनांसिगौ जोङो बर'आमोन दिनै जोंहा बड'लेण्ड नांगौ जों बड'लेण्ड नांगौ दावसाराव दा जोंखौ बेबायदि गावजों गाव माने नासयलायनायसो दा आङो मा बुंनो जों बिसि फिसायनि गेजेराव आरो अरुण'दयनि खेथ्रआव जादों बे फिसा फिसा आसनिखौ बिसिडिसि थ्रयै आरोखि जोंना बिसिडिसिआ गसाइनिसिना गोलैयो नालाय खेबथाम माने एप्लाइ खालामनायावबो जायाखै आरोखि अरुण'दय माने दस्राना जाना फैयो आंनि बिसिना जाना फैयो ओमफ्राय थिग बे रोखोमनि बिसि फिसायजों दावराव जाबाय बोरो नोंनि एथ' गोबाव एबसुआव खाथिनि खालामबोदोंमोनलाय माथो बिसिनो अरुण'दयखौनो नोङो रायज्लायनानै बानायना होनो हाया आंखौ बिसिया बिदि बुंबाय आरोखि जों समायबोथ' बिदिनो गेंग्रें गुंग्रें जाबाय थायो आरो बिसि फिसाय खि अरुण'दय मोननायनि माबा मोनसे आलादा प्रसेस दं खोमा माने जानला मोनला राग जोंबानो जाया खेबसे नङा खेबनै नङा खेबथामसिम जाहैबाय आरोखि थेवबो गैया मोननो हायाखिसै अरुण'दयखौ दा बे खेथ्रआव आंनि बिसिया थांखि थां BPFआव हाबै थानो मोना गैयाथाय गैया जेबो मोनाबा BPFआव हाबै ओमफ्राय बिसिया बिदि बुंबाय नालाय आं बिराद सिन्था खालामबाय BPFआव हाबै माने आङो सानहाबबाय आरो दसे नंगौ BPF पार्टिया माने जों बयबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननि माने खुनु जाथि राव धोरोम हारिमु बासियालासे बयबो जाथिनि माने समान मोनसे समाज जौगानायनि हाबा मावग्रा मोनसे आदर्श गोनां पलिटिकेल पार्टि BPF पार्टिया आं बेखौ सिन्था खालामनानै दिनै आं जगदान जाफैनाय जाबाय आरोखि 29 नं बियाबनि MLA मानव गेदेर रबिराम नार्जारि साराबो आं अपारेसन जाखांब्ला खरस थांफिननायनि एसे खरसाखौ IBS आखारै आंनो 10,000 हरदों बेखौ बुदांबलब सारनि दारै आं मोनदों आरोखि बुदांबलब सारा आंखौ बुंहरबाय ओइ मेट्रिक नों ओरैबायदि IBS आखारै नों एसे होफै नोंनि खरस थांनायखौ मोनफिनगोन होननानै आंखौ खावलायहरनायलाय आं बुंहरदों बुदांबलब सारखौ हाब सार BPFनि MLA बे सारा आंथ' इउपिपिएलनि सोद्रोमा हिसाबै आं बोरै मोननो आं बेखौ बुंदों आरोखि ओमफ्राय बुदांबलब सारा आंखौ बुंहरबाय नों मानसिया जाम्बा नामाब्रा खुनु पार्टि वाइस थाया गोजौआव नों फै होफै मोनगोन एसेसोखौ मोनगोन नों खरस थांनायखौ होननानै बे सारा बिदि बुंनानै आंखौ हैहोदों हैहोनायाव आं 10,000खौ आं मोननो हादों आरोखि रबिराम सारा बे अनसुंथाइखौ आंनो हरदों।